खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं दिनै आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि थाखाय आं ओंखारबोबाय ओमफ्राय बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन पिके वेलनेस प्रडाक्शन प्रेजेन्सआव थाबैनो 12 नि सिगां एबा 12 आवनो जानो हानाय थ' बयबो थांदो बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नेनानै थादो थाबैनो सफैसिगोन भिडिअ एन्ड दिनै शुटआव जानाय माखासे बिहाइन्ड द सिन BTS मा खालामखो जोङो मा खालामाखै नोंथांमोननो एसे देखायलांनोसै जेरै देखायबोबाय थादों थ' थुदो नायलांबाय थादो बर जाबाबो मेगन मिसिबनानैबाबो नायबाय थादो नै जोंना करियोग्राफार दा लिदाया जोबोद बोलो होयै फोरोंगासिनो हायलाब खुइलाब जालायलायनानै हा शुटनि गेजेराव ओरैबायदि बार फैदों माने बापरे बुंनोनो नाङा मोसाग्राफोरा थांफालायनो नागिरदों रिफ्लेक्टरा जोंनानै खैबार बा गोलैबाय गोलैनानै जिलायलायबाय साथायाबो बेसेबा गोजानावहा बिरलांबाय ओरैबायदि बार फैदों माने बुंनोनो नाङा पुरा बारहुंखा बायदि फैखादों नै नायखादो मानसिया बेयाव जिरायनानै दंमोन साथायाव अबेयावबा बिरनानै सहैबाय Nandi, hi, hello, hi sexy, sendiri, बेयाव आंना दख'नाया जि खान्दा जाबाय फाथं जाबाय माने मिस्टेकलि आं बेलेग दख'ना लांफ्लांदों आरो माने मोननै दङ एखे ओंखायनो आन्दायबाय खान्दाखौ लानानै थांबाय ओमफ्राय खस्थ' जाबाय आरो एसे नायदो नै बारा ओरैबायदि बार फैखादों माने एकदम एक्सट्रिम बार फैखादों नै नुखादोंना जिजोबखाबाय बेफोरो नै जोंना एक्टरा बिथाङानो पिके सार बिथाङा जोबोद कनसेन्ट्रेट होगासिनो कनसेप्टआव ओंखायनो एकदम सिरियास नुथारबाय मानसिखौ Regional berapa? Arba? Program apa? Gauni jagauna. Ayo, nih. Sekarang थांलाय नों एसे गोजान थांलाय. Thằng bó lấy nâng thằng bó lấy.
Chapal tao. Halo. Ini lokal ठीक हो जाबो हामा जालायबाय मोनसे सेन्देल न'आव थांनानै आरो मोनसे फसबावबायसो आङो मोननै सानसेयावनो मोननै सेन्देल गाज्रि खालामबाय आङो ओमफ्राय नैयावहाय दादा सासेया गारियावनो अमा बेदर लाबोनानै होदोंमोन जोंनो मानो होनबा जों ओंखाम जायासै मेंजोब्बायमोन बाराव आरो सान्दुङाव सेस खामजोब्बाय ओंखायनो ओंखारनो बानानै ओंखामबो जानो गोसो जायासै उखैयासैबो नालाय माबा माबि जाबाय थादोंमोन जों बिदिनो ओंखायनो अमा होफैनायखाय बेयाव बयलार बेयाव अमा होदों आरो एसे आलुदों आंदों गारियावनो जिरायनानै जाबाय बिसोरो बाहेराव जाबाय थादों आरो बिसोर जाखांनाय लोगो लोगो जों थांनोसै बेयावहाय जा मोजां गिफ्ट होदों नै आंनो जाया प्रडिउसार पिके सार बियो जि मोजां मोनसे गिफ्ट होदों नायदो गाव गावनि मेगनजोंनो आं बुंबाय थारला मोजां नुदों कालारखौबो Thank you, Pikeda, for this beautiful gift. Okay. Hey, ma bustu, bebe diary pisa na? Bebe. तो बियो जाबाय नेक्स्ट डे मर्निं सेकेन्ड डे शुटनि थाखाय जों ओंखारबोनानै नायलांदो एसेबाव खिथिबावनोसै नोंथांमोना जेसे हायो जों गारियावनो एसे जिरायनानै नेनानै दङमोन मानो होनबा लकेशना एसे आदां गादां जादोंमोन लकेशन नागिरनानै मोजां मोनाखैमोन थ' आं मोनसे लकेशनाव लानानै थांबाय नायलांबाय थादो नुलांबाय थासिगोन मोजां लकेशनखौहाय लकेशनाव थांनानै लोगो मोनबाय जों दादा मोलेन मोननि ग्रुप माने शुट जागासिनोमोन बेयाव मेरिया मेकआप होगासिनोमोन बेयावहाय थ' बिसोरखौबो लोगो मोनबाय मानो होनबा आंनि लकेशन सोंनाया दादा मोलेननियावसो सोंखादोंमोन नालाय आङो मानो होनबा जों आदां गादां जाबाय थादोंमोन थ' बिनिनो एसे लोगो मोननानै फन रायलायबाय जोंहा जिहेतु शुट जाखांबायमोन बबे हाग्राबारियाव हांदोंथाय बिसोरो बोरै नुदों सेनखौ Ready? Yo. Let's rock. Video dekha from Hero, photo line hero. Jabai. नों बिदि खामनायखाय जायाखै नोंहा डाइरेक्ट सिंनिफ्रायसो डाइरेक्ट खुगासो थागोन नोंहा बिदि खालामनानै नै आसिदा हमर नै बिदि हमर जाबाय दा औ रोंबाय रोंबायहाय गावनि स्टाइलाव रोंबाय माने गावनि स्टाइलाव रोंबाय औ जाबाय दा मा रोंखानांगौ
Fulbari, दिनैनियासो Fulbari. आरो जि मोजां माथो बियो मारै लकेशना नायनो मोजां ना दा बायदियावथ' खासि बिबार गैया थ' खासि बिबारनि जायगायाव मोनसे मोजां बिबार मोनबाय नायनो जा समायना नायलांबाय थादो नुलांबाय शुट सोलिबाय थानाय गेजेरावनो लकेशन चेन्ज जानायावहाय एसे फट' लाखुमाबाय थादों आङो थाबैनो नुनो मोनगोन आंनि इन्स्टाग्रामावहाय Ready? 1, 2, 3, go. Tapeta. Salam Ismail. Ismail, Daimari. Apa sih? Dapat. Coba kasih dulu. Aduh. Macam-macam mana nak gede? Aina. Kalender mendeng. Má mình khờ. Kalender mendeng. Mình na mari mình khờ. Kalender mendeng. Nay mình signa selera. नोंनिया नोंनियाव Qua cái nằng Mana? siêu. Kalender. Honele nay nay rồi ha. Sekarang. Berat sengkeke leta nudeng nilai yo bibar berat. Ayo nuakai kau ko dekai ara kau ko dekai. Ini hossa bidda bama padu. Bibara. मोजाङैनो दं Tungne. सासे Res mendeng. Bila backup begini. गोजौनिफ्राय सिरिदों बिबार Soalnya bạn đang có dumbbell là thằng đứng दा जों जिहेतु भिडिअ बनायदोंमोन बेयावहाय डाम्बेलनि गोनांथि जादोंमोन थ' बेनिखायनो लानानै थांबाय आरो लानानै फैबायबो ओमफ्राय जोब्बाय जोंना शुटआ थ' थाबैनो नुनो मोनसिगोन थ' दिनैनि भिडिअआ बेसांआनोसैमोन लोगो मोनगोन इयुननि भिडिअ टिल देन बाय बाय